हेलो लोगोफोर दिनै बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानैसो भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर एम फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां सुबोधन बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै मस्ट कमेडि शर्ट मुभिखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर आरो लोगोफोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर लोगोफोर आरो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि नोंथांमोना पार्ट 6 खौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन गोबाङानो आगोलाव कमेन्ट्सबो खालामदोंमोन आं भिडिअ होनाय समाव लोगोफोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 6 आबो अलरेडि रिलिज जानानै थांबाय गोबाव सम जाबाय बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 6 खौबो रिलिज खालामनाया दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो एम फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो नायहैनो हासिगोन आरो लोगोफोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 6 खौ सोर दासिमाव नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 7 खौ बिथांमोना थाबैनो लाबोगोन दे लोगोफोर नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो बेनि पार्ट 7 खौबो बिथांमोना थाबैनो एम फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 7 खौबो अलरेडि रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 7 खौ नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय थाबैनो बिथांमोना एम फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोननि गेजेराव रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअफोर शर्ट मुभिफोर बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिनो मोनबाय थायो